Good morning लोगोफोर रंजालिक्रिएशन चेनेलहाय नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै आङो मैफ्रायखौहाय जोङो फिसा टाबावनो गोरलैयैनो फोनानै जानो हायो बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो नैबेनो लोगोफोर मैफ्राय बेगराहाय बेखौ आङो बाजारनिफ्रायनो लाबोबाय दा आङो बेखौ फिसा फिसा टाबावनो फोनानै होगोन ओमफ्राय आङो टाबावहाय हाखौ मोजाङै सोनानै लाखाबाय आरो आं हासारबो एसे होबाय नैबेलाय लोगोफोर आङो दा मैफ्रायखौहाय जावैनोसै ओमफ्राय आङो टाबावहाय हासारखौ बिलाइनिखौनो होनाय जादों बिलाइनि हासारखौ ओमफ्राय एसे हाथफ्लाबो होनानै लादों आङो ओमफ्राय माबायदि ग्रोथ जायो नायनोसै बेखिनि हासारजोंहाय आङो 30 डेजनि आपडेट होना होनोसै बे भिडिअआवनो ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला एसे गुसुङैनो फोजोबनोसै नैबेयो कक'पिट बेयो नारेंखल बिगुरजोंनो बानायनाय बेखौबो आं बाजारनिफ्रायनो लाबोदों दा आङो बेगरखौहाय बेजोंनो खोबनानै होनोसै कक'पिटजों खोबोबा मोजाङैनो जार्मिनेट जायो बेगरा मोजाङैनो बेरखाङो हायावहाय गोदोआ आरोना बेगरा दा आङो दैबो स्प्रे खालामनानै होनोसै दै स्प्रे खालामखाङोबा आङो बेखौ साननैसोनि थाखाय सायायाव दोनना होनोसै नैबेलाय लोगोफोर जोंना मैफ्रायाहाय बिराद मोजाङैनो बेरखांबाय नैबे मोनसे टाबावहाय फांनै बेरखांदों ओमफ्राय बिराद मोजां अन्थ'थ' बेरखांबाय लोगोफोर नैबेहाय फांथाम बेरखांदों नैबे मोनसेयाहाय फिसानो नैबेलाय ओमफ्राय लोगोफोर बियो सानबाजोंनो बेरखांदों आरोना ओमफ्राय दा आङो 30 डेजनि आपडेटखौ होनोसै नैबेलाय लोगोफोर जोंना मैफ्रायाहाय 30 डेज जाबाय आं 30 डेजनि उनावहाय भिडिअखौ खालामफिनबाय बिराद मोजाङैनो ग्रोथ जादों जोंना मैफ्रायाहाय जानो हानाय जाबाय बिलाइआबो गोरलै आरोना बे समावनो जानो मोजां जायो ओमफ्राय नैबे फांनैखौहाय आङो साननैनि उनाव जावैदोंमोन ओमफ्राय लोगोफोर बेबो बिराद मोजाङैनो ग्रोथ जादों बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनहाबो मैफ्रायखौ जानो मोजां मोनोबा फिसा टाबावनो गोरलैयैनो फोनानै जानो हायो ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों